हेलौ प्रकाश गुन्दा मोरै दं आंखौ गोसोखांलायनाय माथो नोंलाय दानिलाय एनिथिं एमजे गुन्दा आंखौ कन्ट्रभार्सि खालामखांनानै दा गोसो गोजोननानै आंजों रायलायनो फैफिनदों नोङो। आं नोंफोरबायदि मानसिजों बारा रायलायनो सम गैयालै आंना। नों बायदि इदि बदनाम खालामग्रा मानसिफोरजों आं बारा मोजां मोना रायलायनो। बिदि नङालै प्रकाश आदा, जोंनालाय सानैजों बिदा फंबायसो माथो। कन्ट्रभार्सिबो जालायगोन आरो हायोब्ला सानैजों ओरैनो नंखायखौनो बुलायफ्लानाबो देखायनो हागोन जों माथो। पाब्लिकफोरखौलाय जोङो माथो ओरैनो थगायनांगौ माथो इउटुबाव एसे ट्रेन्ड जानायनि जोंना साबसक्राइबारफोर बारायनाय बायदि, नंगौना नङा? नंगौ नंनायालाय एमजे भाई, अब्लाबो नोंना जाद्रायाखै इदि एफाराबमानि गाज्रि आंखौ बयबो गाज्रि मोनबाय आरो आंनिखौ बयबो मेम्स बानायना हगारलाबायबाय नुवाखै नोङो? माबा बे नों गारब्ला आं लागोन, आं गारब्ला नों लागोन बिदि भिडिअ बानायना हगारनायखौ नुवाखै नोङो? एसे खम बानायलाबो। दे प्रकाश आदा, जाबाय जोब्बाय। दानिया सोरखौ कन्ट्रभार्सि बानायनांगौ बेखौ सानदो नोंथाङा। औ एमजे भाई, आं बेखौनो सानगासिनो दं। दानिया सोरखौ कन्ट्रभार्सि बानायनांगौ जाखो? बेखौनो बानायनोसै दा जोंनिया बर'नि मुंदांखा गोमस्रि दैमारिखौनो बानायबावनायसै नामा? जागोन ना जाया? जायो, बेखौबो बानाय जायो माथो। बेलाय आरो सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि कन्ट्रभार्सि जानानै जेबो मोनखालाना बियो। बेखौनो नेक्स्टआव बेखौनो बानायनोसै नोंथां। एसे जोंना साबसक्राइबारबो एसे बारायो खोमा। जागोन एमजे भाई, बिदिब्ला जोंनिया नेक्स्ट टारगेटआ बेखौनो लानोसै नामा? गेमस्रियाखौनो। दे बिदिब्ला आं थांनायसै, नोंथाङाबो थांदो। नेक्स्ट टारगेटना हजोंहासो मोजाङै साननांगौ जाहैबाय। साननानै आं नोंथांनाव फन बुना खोन्थाहरगोन दे। दे जाबाय, थांनोसै। दे जागोन, उनावहाय साननानै फन बुबानो जाबाय। दे अब्ला थांदो नोंथाङा, आंबो थांनोसै।